Miss India of the year होनबाथाय नैबेनो जाहैबायना, बिराद मोजांखा। फुरा जथ्थ' बागान दङ, बेनिफ्राय साबसिन खालार होदों। नैबे जाहैबाय Miss India of the year बे बोसोरनि। बियो देनजार मोदानखाबायलै, अरिजिनेल मिस इण्डिया बे नै। ओमफ्राय ओरैजाय नैबे जाहैबाय, नै बेहा गिदिर गिदिरसिनथार गोथां जात। नै बियो बिलाइयाबो जा गिदिर गिदिर, फिथाइया नै गोथां गोथां। बेहा मोनथाम भेराइटि दङ, बल सुन्दुरि, नैबे गोथां जात, ओमफ्राय नैबे मिस इण्डिया। ओरैजायथ' नै बल सुन्दुरियाबो, बल सुन्दुरिया खालारा बारा जाया, देरबा बे आफेल फिथाइ बायदि गोजा गोजा जाजोबगोन आरो दा नुवा बारा। नै फिथाइया हले देनजार दंखायो। ओमफ्राय नै फिथाइया।